बुहुमाव मोनसे गिख्रंथाव खैफोद जानो हागौ होनना गोबां इयुन रादाब होग्राफोरा फोरमायबाय थादों। सुलुंनि बादिब्ला सुबुंफोरा बुहुमाव गोबां रोखोमै खैफोद खोख्लैगासिनो दङ आरो बायदि रोखोमनि खैफोदनि महरावबो सुबुंफोरा भुगिनांगासिनो दङ। ज्योतिष आरो इयुन रादाब फोरमायग्राफोराबो बुहुमाव खैफोद फैगोननि इयुन रादाबखौ फोरमायदों। बेबादिनो मोनसे गिदिर खैफोदा जाबाय अख्रांमानि बायखोन्दा बाहागो जाय बुहुमाव गोबां खहा खालामनो हागौ। रोंग'साफोरा सांग्रांथि होदों दि अख्रांमायाव बांलांनाय दाखोर दालाफोरा सुबुं जिउनि थाखाय खैफोद लाबोनो हागौ। बावैसो सिगांनि मोनसे बिदिन्थिया जादों 1 बोसोर गोजाम रकेट लन्चनि रिंआ केनियानि मोनसे गामियाव गोग्लैदों। नटिंगाम ट्रेन्ट मुलुगसोलोंसालिनि अख्रांमा फिजिक्सनि रोंग'सार डक्टर यान विटेकारा बुंदों दि अख्रांमानि दाखोर दालाया बुहुमनि सोरगिदिं गिदिंगासिनो दङ आरो बियो सुबुंफोरनि थाखाय गिथावना जानो हागौ। जेरै अख्रांमायाव दाखोर दालानि बिबाङा बांगोन, बुहुमनि थाखायबो खैफोदा बांलांगोन। गुबुन गुबुन अख्रांमा मिशनफोरजों सोमजिनाय दाखोर दालाफोरा ओरैबायदि गिदिर आरो गिथावना दि बियो बुहुमाव गोग्लैनानै गिदिर बिल्डिंफोरखौ फोजोबस्रांनो हागौ। डक्टर विटेकारा बुंबावदों दि आथिखालाव अख्रांमायाव गोबां रकेट हगारनाय जागासिनो दङ जायनि जाहोनाव अख्रांमायाव दाखोर दालाफोरनि अनजिमाया गोख्रैयै बांदों। गुबुन ग्रहसा आरो रकेट बानायग्रा कम्पानिफोराबो लन्च आरो बांलांनाय दाखोर दालाफोरनि थाखाय बिबान लानांगोन। बेजों लोगोसे जेसेबां हायो एसेबां थाब मोनसे राहा नागिरनांगोन। अख्रांमायाव अख्रां दावबायारिफोरजों गारलांजानाय दाखोर दाला एबा मेसिनारिफोरखौ अख्रांमानि स्पेस दाखोर दाला बुंनाय जायो। बेयाव ग्रहसाफोर बायदि गिदिर बेसादफोर एबा रकेटनिफ्राय गोग्लैनाय दाखोर दालाफोर बायदि फिसा बेसादफोर लोगोसे अख्रां दावबायारिफोरजों गाहरजानाय दाखोर दालाफोराबो दंफायो। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसिएडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ-आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।